हेलो एवरीवन, दिनैबो गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबो बरायहरबाय। सलागोफोर ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दै। दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों राइदावलां। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंग्रि लीना बसुमतारी बिथांजों लोगोसे जोंसार बसुमतारी आरो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों अमर बसुमतारी बिथां आरो बिथांजों लोगोसे नितामनि बर' बिथां आरो बे मिउजिक भिडिअनि कनसेप्ट डाइरेक्सन आरो करिय'ग्राफखौ खालामदों मलेन नार्जारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय। जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादों LB फिल्म प्रडाक्सन चेनेलावहाय बयबो थांनानै नोंथांमोना नायहैनो हासिगोन लोगोफोर। नोंथांमोना सोर नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बे मिउजिक भिडिअखौ बयबो कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय लोगोफोर। बे मिउजिक भिडिअआ जोबोर मोजां जादों। नोंथांमोना बयबो मिथिखायो बिथां लीना बसुमतारी बिथांमोननि फाव खालामनाय मिउजिक भिडिअफ्रा माबायदि जायो नोंथांमोना बयबो मिथिखायो आरो नोंथांमोना बयबो नायखायो। नोंथांमोना जुदि दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैदो आरो बयबो सापर्ट खालामहैदो। बे चेनेलाव गोदान गोदान मिउजिक भिडिअफोर नुबाय थाखायो। नोंथांमोना बयबो थांनानै बिथांनि चेनेलखौ सापर्ट खालामफैब्लानो जाबाय लोगोफोर आरो बयबो बे मिउजिक भिडिअखौ नायहैदो लोगोफोर। लोगोफोर लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान मिउजिक भिडिअफोरनि बर' सावथुनफोरनि सर्ट मुभिफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिबाय थायो।